मा फोरमायगोन? आं गिबियावनो जोंनि स्पेसियेलि जोंहा दाख्लै बावैसो सेबाजों खुंजानाय मेट्रिक पास आरो हाई सेकेन्डारि पास बिथांमोनखौ आं गिबियावनो दुंब्रुबै बरायग्रोनानै लाग्रोनाय जायो। दिनै नैबे मावरियागाव बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंहा नैबे बावरा गोजा जिथु माने नाबार्डनि जि न' बे न'आव गासै 26 जन फरायसा फरायसुलि जायफोरा दिनै गोरिब न'खरनि जायफ्रा दिनै बिमा बिफा दङ माने बिथांमोना हाजिरा मावनानै जायो आरो जायफ्रा दिनै बिमा बिफा गैया मावरिया थ' बिथांमोना गोबां बेबायदि एडमिसननि गेजेरजों प्रब्लेम जादोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोना आं जि हायो एसे बिथांमोननो ड्रेसनि थाखाय आई कार्डनि थाखाय जाहाथे अनसुंथाइ होनो हायो बेखौ लानानै ओनसोलनि मानसिफोरजों सावरायलायनानै बिथांमोना आंनो लिस्ट हरनाय मथे बेबायदिनो फैनानै आङो दिनै बिथांमोनखौ बरायनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालायो जे बिथांमोना गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय फरायसाफोर आरो बिथांमोना एडमिसना जाजोब्बाय सोरबा जनता कलेजाव माने एडमिसन लादों सोरबाया रामफलबिल कलेजाव सोरबा लादों सोरबा पाटगाव हाई सेकेन्डारियाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव क'क्राझार माने कमार्स कलेज आरो क'क्राझार नाराबारि कलेज बेबायदिनो बिभिन्न कलेजफोराव बिथांमोना मा होनदों गाव गावनि एडमिसनफोरखौ लाजोब्बाय आरो बिथांमोनखौ दिनै बिथांमोनजों दसे जोङो मा होनो माखासे कलेज लेभेलनि बाथ्राफोरखौ सावरायलायनानै मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालायो बे फरायसाफ्रा बिराद मोजां मोजां फरायनाय गथ'फोर दङ जायहा बेहाय फार्स्ट डिभिजन मारिनाय दङ सेकेन्ड डिभिजन लेटार मारिनायबो बेहाय स्टुडेन्टफोर दङ दा बिथांमोना जाहाथे इयुन जोलैयाव जाहाथे सासे मोजां अफिसार जाहैनो हायो मोजां मानसि जाहैनो हायो बेफोरखौ लानानै जों एसे बेहाय स्टुडेन्टफोरखौ लानानै जों एसे सावरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बेनि अनगायै बेबायदिनो जि हायो जोंनि समस्तियाव देबोरगाव समस्ति हिसाबै आङो खना खनला जायफोरनिफ्राय एसे रिपर्ट मोनदों जायफ्रा आंनो खोन्थाहरदों बिथांमोनजों थांनानै जिखिनि हायो आंनिफ्राय आं अनसुंथाइखौ होबाय थादों आरो इयुनाव बिथांमोननि फरायनायाव माबा मोनसे जुदि उसुबिदाफोर जायोब्ला आं जिहेतु बेहाय थानाय फरायसाफोरखौ बुंदों मालाबा जुदि बिथांमोना मोजां लेभेलाव जुदि फरायनानै मालाबा जुदि उसुबिदायाव गोलैयोब्ला आंखौ गोसोखां अब्ला आं बिथांमोनखौ हानायखिनि आं सहाय खालामगोन होननानै आं बे बाथ्राखौ बुंदों आरो बेबायदिनो आं सानदों जे समाजाव जायफोरा प्रब्लेमाव गोग्लैना दं बिथांमोनखौ जेब्लायबो माने गसंथानानै जि एसे हायो आंनिफ्राय मा होनदों बिथांमोनखौ सहाय खालामलांनो थाखाय आं जेब्लायबो जानजि खाफ्रागोन। आं दा आंनि गिबियावनो मोजां मोननाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनो सारा अनसुंथाइ होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो सारनिसिम जाहाथे सारा बिदिनो दावगालांनो हाथों जाहाथे सारा बिदिनो इयुनाव बयनोबो अनसुंथाइ होलांनो हाथों आं बेनिखायनो सारखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। दा बबेहाय एडमिसन लादों? दा आङो जनता कलेजाव एडमिसन लादों। बबे स्ट्रिमाव लादों? लादों गामियाव नर्मालिगाव 11 नम्बर दा होनायखौ नुनानै सारा बिदिनो अराय सम बिदिनो अनसुंथाइ होलांनो हाथों। फरायनायाव माबायदि बबेहाय एडमिसन लादों? आङो रामफलबिलाव लादों। मा नाम? लक्ष्मी बसुमतारी। बबे स्कुलाव फरायनाय? सारबारि हाइ स्कुलाव फरायोमोन सिगां। बेसेबां पारसेन्ट मोनो? आंनिया 35 डिभिसनाव। माबायदि मोनदों गोसोआव दा? गोसोआव मोजां मोनदों सारनि अननाय मोजां मोननायखौ सारखौ मोजाङै मोजां बिदिनो बयखौबो अनसुंथाइ होनो हाथों। सारा जोंनो अनसुंथाइ होदों आं जोबोद गोजोननाय मोन्दों जेनोखि ड्रेस सुहोनो आई कार्डनि थाखाय अनसुंथाइ होदों आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंना बिसिस्था नार्जारि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव। औ माबायाव मेट्रिक पास एडमिसन लाबाय। जोङो दा जेनेबा दानि मेट्रिक पास जानाय गथ'फोरनि गार्जेन हिसाबै दा एडमिसन लानो थाखाय जों एसे माबा प्रब्लेम जादोंमोन नालाय दा बेयावहाय जोंखौ अशक सारानो एसेबाबो अनसुंथाइ होफैबाय जों बिजोंनो दा लानो हाबाय आरो बुंनानै दोनथ'बाय। गथ'आ सेकेन्ड डिभिसनाव पास जादों जोंनिया। बियो पार्कआव स्कुलाव फरायोमोन दा जनतायाव एडमिसन लाहैबाय आरो बे सारनि अनसुंथाइखौनो जों आजावनानै दा सारनिसिम एसे रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय आरो। औ सार मोजां मोनदों जोङो दा अनसुंथाइनि होनायनि थाखाय सारनि थाखायसो रोजा रोजा साबायखर बावबाय जों। जोंखौ अनलांनो हादों। जोंना फार्स्ट डिभिसन थांदों
जेबो लिटार थिटार मोननाय जायाखै फार्स्ट डिभिजन थांदोंबाबो उमानन्दआव हाबोमोन आंना फिसाजोआ फरायनायाव माबायदि सुबिदा होनो हादों फरायनायाव जोङो मोजां सुबिदा होदोंमोन उन्दैयाबो एसे बिराद नाजादोंमोन एसे लिटारफोर मोन्थों नंनानै बिराद माबा खालामदोंमोन आरो दा खाफालानो गाज्रि गथ'आ बिराद गोसोखौ मोजां मोनाखै लिटार मोनगौबा सानथारदोंमोन दा गैया लिटारखौ मोनाखिसै फार्स्ट डिभिजनाव थांनाय जाबाय दा बै माबायाव कुस्तुबा गान्धीयाव दोनहैबाय आरो आं उन्दैखौ फरायनाय खरसाथ' बिदिनो न'निफ्राय गारनाय जायो जोङो बिदिनो हाजिरा हुजिरा मावो बिदिनो बिफायाबो मिस्ट्रि मावो जोंहा न'खरावबो बिराद जारलाखाना जों गायै फुयैबो मोनजाया हायानो गैखाया नालाय जोंहा बिदिनो खामला हाजिरा मावनानै जों जाहोयो आरो फोरोङो उन्दैफोरखौ आरो दा हौवासायाबो बिदिनो फार्स्ट डिभिजन थांदों फिअआ हौवायाबो माबायाव इउनियनाव हगारदां खुनुरुखुम हाजिरा हुजिरा मावनानैबाबो ओमफ्राय दा अनलाइन फाथायनानै दं आरो एडमिसन लाथ'वाखै এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি ল্যাবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্ছৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन